बुंनांगौथ' मा दं जोंनि दोलोआव हाबफैदोंमोन दोलोआव हाबफैनाय हिसाबै जोंनि इउपिपिएल हाबफैनाय हिसाबै मोनसे सन्मान होदोंमोन बेनो मोनसे जायगा होदोंमोन समस्तिबो हगारनानै होदोंमन आरो जों बिराद खस्थ' खालामनानै बिथांखौ देरहाहोदों नाथाय देरहाखांनायनि उनावहाय दिनै जुदि दलखौ नागारनानै जोंनि इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै जुदि बिपिएफआव जुदि थांफिनोब्ला थांदोंना थाङाखै आं दाबो मोनथियाखै थांगोन होननानै खोनादों आंबो नाथाय रिजिगनेसनखौ मैया होबाय बियो भाइस प्रेसिडेन्ट बेनो मर्यादा होदोंमोन सेन्ट्रेल कमिटियाव बिनिफ्राय रिजिगनेसन होदों लोगोसे गावनि प्राइमारि मेम्बारशिपनिफ्रायबो बियो रिजिगनेसनखौ होदों दा बे गावनि खोथा बयहाबो राइट दङ जायखिजाया पलिटिकेल पार्टियाव खामानि मावनायनि राइट दङ नाथाय दाखालैसो फैनानै बिपिएफनिफ्राय फैनानै इउपिपिएलआव हाबनानै एमसिएलए जाखांनानै दिनै जुदि आरो बेवहायनो ट्रोब थांफिनोब्ला हाबफैफिनमारोब्ला रायजो राजाया गावनि सायाव मा बिजिरगोन बे रायजो राजानि खोथा नाथाय बे रोखोमनि सोलायस्लु बांद्राय माने बारस्लायबाय थानाय नेचारखौ रायजो राजाया जे माने बिराद मोजां मोनो बिदि आं साना आरो दिनै बिथाङा थांदों हिसाबै बिनि सापर्टारफ्रा गासिबो थांफाजोबगोन बे नङा दा जाय बिथांमोनहा बिथांजों थांनाय माबायाव इउपिपिएल दोलोआव हाबफैदोंमोन जायफोरखौ लानानै बिथांमोननिफ्रायबो माखासेया थाङा होननानै आं खोनादों आरो बिथांजों जे रायजो राजाया जे माने थांगोन जायफोरनाखि भट होदोंमोन थांनाय एमसिएलए बिसायख'थियाव जोंनि बिटिसिनि बिसायख'थियाव दा बिथांमोनहा जे बिथांजों थांफागोन बेखौ जों मालाबाबो साना आरो बिदि सोलायस्लु आखुनि मानसिखौ रायजो राजाया जे सापर्ट खालामबाय थागोन मदद खालामबाय थागोन बे माब्लाबाबो जाया होननानै आं सानो एमसिएलए हिसाबै बिथाङा जे बिपिएफआव जयेन जाहैफिनबाय दा बे हिसाबै नैबेहाय एमसिएलए गैला हिसाबै एसे दुरबल जागोन नामा इउपिपिएलआ एमसिएलए गैयै बिदिथ' जानाय नङा एमसिएलए थागोन नाथाय बिथाङा थागोन एमसिएलए नाथाय बिपिएफनि एमसिएलए जाहैगोन आरो जों देरहाहोहरदों नाथाय बिपिएफनि एमसिएलए जानानै थाहैगोन आरो बे दुरबल जानायनि खोथा गैया हानजाया जोंना जेरै दङ गोख्रोङैनो दङ आरो जोंनि इउपिपिएल हानजायानो बिथांखौ थांनाय बिसायख'थियाव हाग्रामाजों जुजिनानै आरो लोगोसे हाग्रामाजों लोगोसे सांग्रांनि जेनाखि